उन्दुनो सानब्लाबो उन्दुनो हाला साननानैबो आगोर मोनला माहा बिलोमाव गोग्लैखोलाय आं बे बाराव आसलते सिख्लाफ्रा आंखौ मानो नायनो बायो मेन कारना मा सानना मोनलाय लांलिया हर सान बिसिनायाव बेलथाय बेलथाय न' रुवाखौ बेसे सानबावनो जन्दिस बेरामसो जासे बायदि मोनबाय आं थैत बादि सानबाय थायोबा जानाय नङा र' साला बे गावबुरानि रुवाथिखौनो थांनानै सिरि सिरि फोजाहैनि र' आं खावब्लि ओइ खावब्लि आगै खावब्लिलै ओइ खावब्लि खावब्लिलै आगै आं फैदोलै ओइ खावब्लि आगै आं फैदोलै आगै सिखारथ' सोर बिलाय थै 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 नङालै सैमा अजि नङा अमाबो नङा आंसो आं माने बालन्दा नोंजों एसे पार्सनेल खामानि दं सिखारथ' आयु सिखाव फैदों आदै मादै सिखाव फैदों सिखार सिखार मा सिखाव फैदों औ सिखाव फैदोंमोन माला नोंसालाय मानि दावराव सिखाव हाबदों मा सिखाव हाबदों सिखाव हाबदों मा लांखोलै अं आयौ मा जिनिस लांखोलै मा लांखो माने आंनियाव हाबाखै
हा नोंनि सिगाङावनो माथो दावराव जालायदोंब्रा हा माथो गरम जालाबायदों नामा आंनावसो हाबनो नागिरदोंमोन हाबनो हास्लाबासै दरनानो ओंखारलांदों हाबनो हास्लाबासै माने हाबजोगोनानो दरजाखौ मोजाङै नारथेनानै उन्दुनो रोङाब्ला गाजोल हाब्बा हले सेप्टिक बेराम जायो बेखौ मिथिखा आयै मा मावनांगौ दिनै आङो थैबाय सैथि थैबाय दिनै थैयाब्ला उहा बन्द' जासै बायदि मोनबाय आङो हा सिखाव जालाय बबेथि थांखो बबेथि थांनांखो बिदिनो खारदां खालि गुलिथिं सालालै माथो हाबदोखोलै बिलाय मोजां नाय मोजां नाय इथिंनो होयो ओजों सत्यनि हाग्रामा 다스 문등 인정시고 시켜서 갈래 라이즈베 나오노가 아 시켜서 가 더미시니만에 앙 돌로스 나타는 아이들 놀러서 너 시켜놓아 서우누가 내게 나가야 그니 마드 아이들 나한테 라오 앱티 그때 국지나 그냥 살아 해보자 난거 러 비디블라 아이들 साथा बुनाय मालाय बेफोरबायदि जायगा नायै मोनथारो होमब्ला आइदै दाथ' मोना जेबो जिंगा गैया नाथाय गाबोन आइदै अरदावदों हिनजाव गोसो थोनायनि हायना मुलिया दासो नांदों आइदै सोरांनोबोथ' बारा सम गैला बायदि मोनथारबाय आङो आइदै हा गाबोन अखानायब्ला मा होनना नुजाबावनांगौ आंलाय साला आइदै सोर फाग्ला फाग्लिखौ नुनायलाय दासिमबो बिसिनाव उन्दुबाय थानायखौ सोर बिमा बिफाया फोरोंखो बेखौ सान्दुं नांजासे उन्दु होननानै जा नोङो बिमा बिफानि सायाव बिसिनायाव बेलथाय जाबाय था देनां जों थैबा नोंसोर आंनि खर'नि मेलेमखौ जासिगोनलै नोंसोर आंनि खर'नि मेलेमखौ जाजोबसिगोन आंसो मिथिदों मानि जारला दं साला लेब बुकिबाय साला फिसानि गांनाय उखैनाय उन्दुनाय मिथिथारा साला
सासेल' फिसा होननानै नांनाय बिनाय मानिखौनो होदों नाथाय दालाय बोरै बिमा बिफानि मोखां गन्थंखौसो हानो हमदों मा होदोंलाय नोंसोर आंनो ओइ मा होदों बारा लेब लेब दाबुखिलै जिबौ दंदालै सिनस्रि गारि जानानै दंखायो आं थाङोब्ला दानो घटनाया बेलेग जागोन ए आगै हाला जिराय आगै जिराय दानलै बाजै जागोन हामाथो जादों आंलाय बै लामा ससेनिफ्रायनो बुखिलाबायनायसो खोनादोंब्रा हामा जानो हनै नोङा दै बालन्दाखौनो रायबाय थादों आं एसेबां साना जौलायलांबाय थेवबो दाबोनो सिखाराखै औ बे बालन्दाया ओजों फैलै बाजै ओजों फै मा आगै मा खोनासंलै बाजै खोनासं नोंसोरलानि बाथ्राखौ खोनासं हायना बबाव थांनो ओंखारदों मा आदा जों बाजाराव थांनो ओंखारदों आहा बेसे गुसु बेसे सुदेम माबोरै बावनो हायना नोंनि बेफोरबायदि दाउफोरनि गारांखौ नंगौ हायना गेजेर ससेयाव आं नोंखौ गारदोंमोनब्लाबो नोंबो आंखौ गारदोंमोनब्लाबो सुजु फिन्दोनि हायना बिबारनि मालाखौ दिनैनो दानो हा बेसे मोजां बे नोंनि मोजां मोननाया माबोरै बावनो आदा नोंनि बेफोरबायदि अननाय हायना नाथाय खोनासं रानलांनाय गारायखौ फिन दुहुदा होफिन दिनैनिफ्राय नों आंनि सिगाङाव गसंथिब्ला बाथ्राया बोरैबा जागोन बेखौ मिन्थिखा थौदोहाय लोगोफोर थ' बोराय दबदब बालन्दायासो माबा बुंबायदों मा बोराय दबदब बालन्दा हायना नों थांमानिसै हायना
गैलिया फिउस हे आदा मा जाखलै आदा जानायल' नङा फंबाय फुरा फिउस आइ एम फिउस माने फिउस माने मा जादोब्रा आदा फिउस नङा फंबाय फुरा पामसार माथो आदाया गाबबायसोलै नाथाय गैया फंबाय आंनि बे गोसो थोनाया बारादिन लास्टिं जायाखिसै फंबाय बारादिन लास्टिं जायाखिसै रसगल्लानि रोसि नांनानै पातरिकाखौ जिनाय बायदि फोरलाब फोथाब जिजोबलांबाय फंबाय सासे नङा साब्रै सिख्लाजों गोसो थोलायनानै फंबाय आं नाथाय गैया हाबायानो सासेजोंबो जायाखिसै पामसार जानाय खोथाया ओरैसो फंबाय बेफोरबादिनो पामसार हा नोंसो गोसोथोदोंमोन सिख्लायसो गोसोथोदोंमोन सयथि फंबाय आफानि बिमा आबै असे बेल'नि नामखौ बुंदों आं बिसोरखौ गोसो थोजेनाखैमोनलै बिसोरसो आंखौ बरायबाय थायोमोन दिनैबो मा जादों मिथिगोना फंबाय मा जादों आं आगोलाव गोसो थोजेननाय 1 नम्बर हायनाखौ लोगो मोनदोंमोन नाथाय गैया बेबो आंखौ जोगारनानै ब्लद खारखोमालांबाय बेनोथ'लै आदा बेनोथ' जादों खाफालनि लिरनाय साफालनि लिरनाय नाथाय मानो थगायखो आंखौ मानो जाखो आंनि खर'नि मेलेमखौ सासे नङा सानै नङा साथाम साब्रै सिख्लाया है बेनोथ' खोनासं आदा खोनासं आंबो गोसो होदोंमोन सासे सिख्लाखौ मेथाइबो खनदोंमोन आं मोजां मोननायनि ओ माइनाव नखरनि माइनाव माइनाव नों नखरनि माइनाव माइनाव नों माइनाव दसे सम नोंखौ नुवाब्ला सेराव नोंखौ मोनाब्ला दसे सम नोंखौ नुवाब्ला हालिया सहायनो उसाव बादाव गोसो आंनि सेराव नोंखौ मोनाब्ला दसे सम नोंखौ नुवाब्ला हो हो रायजो जागोन जों खौसे सनानि गोजोन पुरियाव थांना थागोन जों सानैजों बुहुमनि सुबुंफ्रा जोब्लाबो जोमै जानानै अखोरां सायाव गोजोनै रायजो जागोन जों सानैजों आलो गोजोनै सेराव नोंखौ मोनाब्ला दसे सम नोंखौ नुवाब्ला सेराव नोंखौ मोनाब्ला दसे सम नोंखौ नुवाब्ला हालिया सहायनो उसाव बादाव गोसो आंनि सेराव नोंखौ मोनाब्ला दसे सम नोंखौ नुवाब्ला सिमां आरो मोखांनि जिउनि लोगो नों आंनि
बिसि फिसा रावबो गैया खालि आंजों लोगो दङ नोंल' बे बाजै गारिनाव गंसे लोंलांबावनि र' बाजै ओइ बाजै ओइ बाजै ओइ बाजै गायदो बाजै गायदो ए माथो आदासोलै आबौ बालन्दासो दं ओइ आबौ अहानै मोनथाराखैसोलै गंसे बिहरबावदो ओइ आबै ओइ बालन्दा आबौआ अहायाखैनो गंसे लाबोलै आबै ओलै बाजै गंसे लाबोबावद' फुराल' जाथाराखैसै आंहा लाबोदोब्रा बाजै नो राङा हले होलांखाथारनांगोनहाय होनांगोनलै बाजै गंसेनि दामखौनो एसेबां नालै मा एसेबांहाय जोंनो सोरबा ओरैनो हरदों नोंनो ओरैनो लोंहोनो आजिखालिनि माइरंनि बननि मानसिनि खरसा बुंनो थांब्ला जेबोआनो जाया नोंहा हले आगोलनि बाखियाबो दंखायोहाय साप्ता खननै जालांबाय लोंनोखौ हागौ होनोखौ गोसो गैया मोनगोनलै बाजै मोनगोन आंनाव गैयाब्लाबो नै जोंना आबौ अजानाव लाथ'ना होलांगोन नङा आङो नुदोलै आदा जों लोंजोबसै नुदोलै आबौ लुदो सालाफोरा आंखौसो ओरै फालाव खोख्लैबायना दा लु जौआ नरमब्लाबो मोजांथारलै आदा जिनिसा पिउरानो मार सोर मिथिनो आंनि गोसोनि दुखु दाहाखौ बेनिखायनो दङ आं रावनोबो बुङालासिनो आंनि जिउनि सल' पागले माथो लोंनो नागिरना फांखासो आवरायदोब्रा खन्थाइखौबा आवरायनो रोंगौ र' साला बालन्दाया हिनजावखौबा मोननो रोङाखै हिनजाव बे हिनजाव होननाय बस्थानथ' जाथे आंनि खर'नि मेलेमखौ बेनिखायनो बुंदों आं आबौ जा लोंथा रंजा औ रंजा जोबलाङो नोंखौ लोंनो मोनोब्ला जोंनि लोगो नोङो जोंनि रंजानाय होगोरा माबोरै गानो नोंखौ हाथारा गोहो गैथ्रा माबोरै गानो नोंखौ हाथारा गोहो गैथ्रा उदायथारला नोंखौ मोनाब्ला बोलो गैथारलिया फाराफारि गावबा गावनि खुरै हमदो फाराफारि गावबा गावनि खुरै हमदो फाराफारि दुखु दाहा साग्लोबजोबब्ला नोंखौ लोंनो मोनोब्ला खुरां फारां जाबाय बायो खुरैसे मोनलोंब्ला खुरैनै खुरैथाम माब्ला जालाङो गोसो हमथा हाया माब्रै गानो नोंखौ हाथारा गोहो गैथारा हाबजोबलांबाय रोदा
आबौ थुदोलै जों हले थांनोसैलै आबौ बालुन्दा नों लोंदोलै आबौ नों लोंदोब्रा आबौ नोंसोरबो समानै लुदो समानै लोंदो समानै थांसिगोन नांलालै आबौआ एसे बांद्रायबाय निसाया आबौ हाथाय जाथाय गैयै मानसि लरग' थरग' जाथारबाय आंहा दिनै हाथाय बारा खरस जाथारदोलै आबौ दा आंनि आखायाव थाइबाल' जोङो थाइबाखौ दाहार होनांथ'लै आबौ आं उनाव होथारगोनलै आबौ सयथिबो आं उनाव होथारगोन आबौ आंनियाव जिबाल' फैसा दंलै आबौ बेखौबो नोंबैनो हैथारनांगोन आं गैयाबा सोरनोबा धार दोङोनो बेखौ हैथाराबा आंखौ आबैया गारना जोबगोनलै हैनांगोनब्ला बे उनाव हैथोलै आबौ बेखौ दिनै आंनो हरथ' थाइबाल' हरथ' नांगौब्ला दा मोना मोना नोंनि न'आव थांना आं हारसिं हैथारगोन आबौ बेखौ आं होनो हाथारनाय नङालै मा नों आंखौ गोसो फोथायथारमारा आबौ हा नों आंखौ गोसो फोथायथारमारा थै साला अजा साला मालायखौ जाग्रा नायगोन आं नोंखौबो सानसे माबायदि अजा मिथिगौ सालांबो नोंखौ बेसे गिदिर अजा गेदेर अजा नंगौना नङा आं दिन्थिगोन बाब्रेबा मा खिथिना खोथा बुंथारदोंलै बियो मा खिथिनो आंखौ मा खिथिनो साला अजा ना आंखौ जानो जा हागोबा दानो जा साला सिसि सेंग्रा नों आंनि आथिङाव गग्लायाब्ला गथारालै सेंग्रा नों आंनि आथिङाव सानसेखालिबाबो हमथारनांगोन नाङालै आंनोबो नों बादि अजाखौ नों बादि अजा दुनियाखौ मेरला जोबनो गैया दे आंबो नोंखौ आंनि आथिङाव हमहोनो हायाब्ला आंबो बेंगा अजानि नाम लायाखै लाया माबा माबि अजा लाया थां साला नाङा आंनि नोंखौबो साला सानसे दरखार साला लरग' थरग' बोरायानो साला उनसो जग्गासो फिथिलां साला गम मोनाखै 네 바지하고 못한 걸리 비요? 맞아이! 어정부이네 사이? मानो मा जाखो माने एसेबां खेसारा ओंखारबारा बाजै रावफोरलाय खाथियाव फैलै बाजै खाथियाव फै मानो नांगौ बिनिफ्राय बुंहर हाबाब मा एसे गोखा खाथो बाजै रावफ्रालाय माबायालाय बाजै बाथ्राया माने दिनै नों बे थाइबाखौल' लाखिथ'थारदों आदारखौ आं गाबोन फुङावनो फैना होफैथारसिगोन लोगोनानो बिदिसो जाया गाबोन साबोन मिथिया आं बाजै गावजों गाव एसे बुजिदोब्रा बुजियां बाखि बुखि आंजों सोलियाहाय ओरैब्लालाय मा जानोलै बाजै दुनियाखौ नालाय बोरै सलिनो नों जेसेबाङानो बुङा माने बाजै
आं दिनै थाइबाल' होलांनांगोनलै बाजै बुजिबाय आं दहायनो साबा बाथ्राखौ बुंखादों बुजिबाय रां गैयाबालाय सोर बिमानि हासुदैखौ लोंनो फैदोंमोनहाय हिनजाव मोननो रोङि बालन्दा आं हले मिथियाहाय मा खालामनानै होलाङो दिनैबा हले नों गोबानानैबाबो होलांथारनांगोनहाय नोङो बाबा मा एसे कारा जिनिसलै बियो ओइ बाजै भारा गैयै सालायनानै खोथा जाराय थाङै बखेबानो जाबाय नामा बुंनोब्ला खोथाखौ मोजाङै बुं होननानै बुंदों आङो मा मोजाङै बुंनोहाय मा मोजाङै बुंनो आङो नोंखौ सोला मा मोजां बुङा मा मोजां बुङा सोरनि हासुदै लोंनो फैदों आं साला रावबो बिमा बिफानि हासुदै लोंनो फैयाखैलै आं नोंनिनो हासुदै लोंनो फैदों मा खालामनो नों आं थाखा गैलाबा नों मा खालामनो हिनजाव जातिया जेसेबां थिफुदि साला जोगासारि गेस्टिक बाइट खालामगोन साला गम मोनाखै Michigan salang punya ke best itu. Lor gotor gober yang je, untuk jegasan piting nak kelab gomuna ke? Lor gotor gober yang je, untuk jegasan piting nak kelab gomuna. Alah, Woi ada masak le ada? masa kelai ni. Dina jalan bengkau jadi ged nak bongso tercium bang. Jodoh kalam nanggu, bene kalam jubdum. Sir, mana le ada mana? Mana lah ini? Thai orang kena ayah be bengkau zaman lagi zagraya. Oh, dah pulau ada dah pulau. Nijine akhayo gaya pula dah pulau ada. Rang dah hari binai mana? Lagi nang ni batra ada. Nunggu ada mana fungsi surjung ba? Ang nonga ada, ang nilugasu जादोंमोन.
बिनिखायनो खोनासं आदा आं खिथानि आंनि लोगोनि दुखुनांथाव जारिमिनखौ जाबाय फंबाय जाबाय नाथाय मोनसे बाथ्रा जाबाय नङा फंबाय गेन्द्रा हा माथो बाथ्रा जालायखोलै आदा बाथ्रायानोथ' जादोलै फंबाय बुङाब्लाबो जाया बुंब्लाबोसो माबा गन्थं खोमा थांजोबनायसो बाथ्रा बुं आदा बुं खुला खुलिनो बुं गोसोनि बाथ्राखौ गोसोआव लाखिनो हामा आदा खोनासं फंबाय आंनि दुखुनांथाव जारिमिनखौ खोनासं jiwa दैमा बारि नाथाय गैया गाथोन आरि बेनिखायनो दुगैया रावबो जिवा दैमा बारि नाथाय गैया गाथोन आरि बेनिखायनो दुगैया रावबो geran bilai palahamani geran bilai baceng bukhar janai bilai खोनादों बेथ' गोबाव जाथारबाय ओलै फंबाय बेखिनियानो आसल मेन घटनाया हा ना आरो सासेबावलै लै फंबाय नाथाय आं जिनिसखौ दासिमबो थिगखौनो खालामनो हायाखै जिबादि रांखिनिबो रांखिनिना दाउ बिमा बायदि बोरलाबथारनो नागिरो ओइ आदा जेसेबांखि दाउ बिमा बायदि रांखिनियानो जायाथों आदा आं नांनांगौब्ला हले
हिबो खारफा होनो हागोन आदा माब्रैलै फंबाय माब्रैलै बेंगा अजा आदा बेंगा अजा बेंगा अजा थै आंलाय बिनो माबोरै थांनोलाय दहायनो आं मोनफैनायनि एसे आवगायावसो जानाखि गुद्दा गुद्दि गुस्थि बेलथायनायलाय नांलायबाय हा आं बिनाव बोरै थांनो फंबाय नोङा आदा नोङा बाथ्राया बिदि नोङा खामानिया जाथारनांगौब्ला बिदि जाया आदा खामानियाथ' जाथारनांगौमोनलै फंबाय बे खेबाव जाब्ला जाबाय जायाब्ला हले बिसानि फाख्रि बाजि पुरा फासि दाना आलायना जेबो मुलाम्फा गैयालै फंबाय आं बायदिया थांना थानानै जेबो मुलाम्फा गैया आं थैगोन आरो फंबाय आं थैगोन बायदि नों आंनि जिउनि दाखालामो बिदि नों गारना थांब्ला फासि नांना थैयोब्ला आंबो बुहुमाव थालिया बे बुहुमाव जेरैहाय दंमोन सोरगोआवबो बिदिनो थागोन मोनसे मोना फंबाय सोरगोआव मा दङ बुंस' हाया फंबाय इयुनाव मा लिरदों खाफाला थाबायदि खालामो बिदि नों गारना थांब्ला फासि नांना थैयोब्ला आंबो बुहुमाव थालिया बे बुहुमाव जेरैहाय दंमोन सोरगोआवबो बिदिनो थागोन आंनि जिउनि फंबाय थाङा नोंखौ गारना नाथाय सोरगोआव थांब्ला रावखौबो हाया लांफानो Abo, aku ni mah dulu abo. Mani le. Boleh aku ni mah dulu ya kan? Abo. Mani ni mah hanu nanggo mula balon dak lai. Abo. Ang ni agak ni kerja berkas kau ni mah dulu abo. Ang ni aja om dulu abo. नाथायाव जों नोंनियाव ओरैनो फैयाखै औ जों ओरैनो फैयाखै मोनसे गेदेर खामानि लानानैसो फैदोंलै आबौ मा खामानियाव माबालै आबौ आदा बालन्दाया सासे सिख्लाखौ गोसोथोबावदोंनो थोथारदों आं गावसो नाथाय मोजां मोनदों खिन्थु सिख्लाया जे मोखां फारसेथिं नाया आं साथा दे आंनो 100 थाखा नांथारगोन जागोनलै आबौ जागोन जागोन दे आबौ फैसायाबो लाखादो मुलियाबो लाखादो मुलियाबो मोजांथार जानांगौलै आच्छा आबौ थांदो हो आं बेंगा अजासो आं न'खौ हरदोराखैखौथ' हराखै Kendra baik? Muli kutu yang menden kan? Ang mau pasti terlang diri. Nah, saya terang kita boleh hilang. Jangan deh ada jangan siapa lagi yang mau pulang jangan. Anda saya terang dulu. Salah. Bobo tisu bikelai. Bobo kanan juga. Ra. Daliaबो गैया नामा? बिथ' दहायनो बुंदोंमोन र'। मुलिखौ होखाबाय होननानै। दाहालागै जिनिसा नांना थाबाय बायदि मोनबाय आं। बिबारि बे बाराव बारग'बावनो नों आंनि आखाइनिफ्राय
बिबारी Mana? बा माबा औवाखौनो बन्द जानाय बायदि मोनलायलांदोंमोनलै आङो Mama bunga mana mana ke som gayang ha. आं बेंगा नङालै लासै बुं बिबारी नों आंखौ जेसेबां सै खालामा मानो खिजों समान रुजुआ मानो नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि बिखा बिख्लो संफ्ल बाथ्राखौ बुङोब्ला मोजाङै बुं हाय माहाजोननि फिसाबाबो गियां बालन्दा मा बुंदा बोराय दबदुनो आमफ्राय सिख्लाखौ बिदि बाथ्रा बुंनो लाजियाखैसै नोङा हिनजाव मोननो रोङै फाग्ला थुला जिनायबो गैया बस्थ'लाय नाखिसै नामालै खर'लाय माथो एसेबो निसा नांनाय बायदियानो जाथारखिसै ओइ बिबारी नों आंखौ एसेबां गेदेर खोथा दा बुं आं रागा जोंबा दानो घटनाया बेलेग जागोन मा खालामनो नोंलाय आंखौलाय मा खालामनो मोनजा रोङैनि फिसाबाबो गियां आयै माथो आलु गोसाथारलै बिलाय सालियालाय बानलु फाग्ला बायदिलाय जेबो लाब गैयालै बिबारी नों जेसेबां बादल'आ मानो बादल'ब्लाबो नों आंनि जिउआवनो थोब नांखागोन नों आंनिखा आं नोंनिखा आंनिखा थुला जिनायबो गैया नों आंखौ मोननांगौबा खोनासं बालन्दा मा बुंदा जुदि नोंनो आंखौ नांथाराब्ला नायगोन आंबो सोरजों हाबा जायो जुदि खेबथाम खेब्रै जोनोम लानांगौब्ला नायगोन आंबो सोरजों खारखायो आंखौ 30 बोसोर होनना बाथिदोंब्ला बोसोरनै दाजाब्ला आंजोंसो समान नोंनि मोखाङाव गोसोम दाखा माथो बेलाय हांगार ना जोमै नोंनि मोखाङाव गोसोम दाखा जोमैया आंनोल' खिन्थानो आंनि जिउनि बिखा एसबलिन हिमानि सिमानि बर'खे लुन्दुलाना बर' केलेन्डार होफैनो हागौ आं नों मोजां मोनोब्ला बुंदो बुं दिनैनो जानो